हाजोफोराव। ओइ आदा, जोंहाबो दुगैनो थांनि थौ। दैमायावलाय ओरैनो थांनो हायो। बिसोर मालाय सुइमिं पुलावसो थांदों, मालाय शिलंआव, मालाय अरुणाचलावसो थांदों। जों मा खाथि खालानि दैमायाव थब्ल'बाय थानोसै नामा? होमबा माथो खालामबावनो आदा? बेखौनोथ' आंबो सानदोंलै, गोजां बोथोरनि जायगायाव गरम बोथोरसो जागासिनो होननानै। आरो बिनि सायाव जोङो बेरायहैनो, हाजोआव थांनो, शिलंआव थांनो, अरुणाचलाव थांनो जोंहा फैसा थाइसेबो गैया। दा लामायाबो गोथेजोबनानै दङ। दा मा खालामनांगौ बेखौसो साननांसिगोन। मा बेबस्था खालामबा आफानिफ्राय फैसा मोनगोन बेखौसो साननांसिगोन। आफायाना ओंखाम संग्रायाव, ओंखाम संग्रानि आलमारियाव आफाया फैसा दोनखुमायो, बेखौ खावनोसै दे। मा बुङो बिदा? बा, नों आंनो फैसा खावनो थाखाय एडभाइस होलायथारबाय दिनै। माथो खालामनो बिदा, नोंनावबो फैसा गैया, आंनावबो फैसा गैया। आफाया फैसा बिबाबोथ' होखानाय नंखाया। बेनिखायनो आफानि फैसाखौ खावनानै सानैबो बेरायहैनोसै। आच्छा बारु थाइबानि लारु, आइडियाया बारा गाज्रि जायाखै। होमबालाय आफाखौ उन्दुहोग्रोनोसै नामा? आइडिया गोसोखांदों आं। दिनैनो जों फैसाखौ खावगोन दै। ओमफ्राय आं सिखाव फैदों, सिखाव फैदों होननानै बुंफ्लांगोन। ओमफ्राय आफाया बाहेरावथ' सिखावखौ होसोलांगोन। होमबा नों आफाजों थांफानानै लामा गोजानसिम सिखावखौ नायगिरलांफाबाय थादो। अब्लासिम आङो आलमारिनि फैसाखौ खावखुमानोसै। जागोन ना? जागोन बिदा, जागोन जागोन। दे होमबालाय दसे थानानै आङो सिखाव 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 होननानै बुंगोन। होमबाना आफाया सिखारबाथाय आं खोन्थागोन सिखावा बैथिं थांदों होननानै, नोंबो खारफालांबानो जाबाय। जागोन दे। र' फन फैदों। ओइ एमाव राजा, नों मानो दुलुरनाव फन खालामनानै आंनि खोथा सोंहरबाय थायो? आंनो नोंखौ नांला होननानै बुंबा नों बुजिया नामा? नोंहा मालाय गोसो थोनाय सिख्ला दंखायो। नोंनि फनखौ गोसो थोनाय सिख्लायाबो रिसिभ खालामलायो। नों जाय सिख्लाखौ गोसो थोयो बेखौ गोसो थोबानो जाबाय। आंनि उदिसखौ लाबाय थानांला नों दिनैनिफ्राय। ओइ जाम्बि, आंनाव रावबो गोसो थोनाय सिख्ला गैयालै। आरो सोर सिख्लाया आंनि फनखौ रिसिभ खालामखोब्रा? आंनि खाथियाव सिख्लायानो सासेबो गैयामोन। नों आंखौ गारनो लुबैनानै बेफोरबायदि जानला मानला बुंनाङाब्रा। ए नों आंखौ बिदिसो बुंदों? गावहासो सानै साथाम सिख्लाफोरखौ गोसो थोयो, आं थानानैब्लाबो बेलेग सिख्लाफोरजों लाइन मारियो। आंखौसो बिदि बुंबाय नों? आंलाय माला लाइन मारिलायखोब्रा? आं लाइनखौनो मारियाखै रावजोंबो। होमबालाय दाखालि नोंनि फनखौलाय सोर सिख्लाया थिखांनाय? आंनि फनखौलाय सोर सिख्लाया थिखांनांगौ जाखोब्रा? रावबो थिखाङाखै। नों बिदिनो आंखौ थगायबाय था। नोंजों आंहा जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैया। आरो नों आंखौ फनबो हरबाय थानांला। ओइ, आंनि फनखौ आंनि अनगा रावबो दाङालै। नोङो जानला मानला गोसो जानानै आंनि फनखौ रिसिभ खालामदों होननानै बुंदों नङा होमबा? नोंहा सोरबा गोसो थोनाय सेंग्रा मोनबाय, बेनिखायनो नों आंखौ गारनो थाखाय बिदि बाहाना बानायदों। नों बिदिसो बुंदों आरो? आं नोंखौ थगायगोन नामा? नोंनि फनखौ सोरबा सिख्लाया थिखांथारदों दाखालि। गावखौनो मालाय हायनारि होननानैबो लालायथारदों। ओइ बेबि, आंनि सिनायनाय रावबो हायनारि मुंनि सिख्ला गैयालै। सोर हायनारि उजिब्रबखोब्रा दसेनो आंनि सिनाखि? रावखौबो सिनाया आं, रावबो हायनारि होननायखौनो मिथिया। माथो नोंहा नोंनि हायनारिजोंल' रायलायबानो जाबाय। आंनो मालाबाबो फन हरनाङा आरो आंनि खोथा सोंनो थाखाय दुलुरखौबो डिस्टार्ब खालामनाङा। अके बाय। आयला आयला जामायला, सोर हायनारिब्रा बे फावगालिया? आंखौ फाव फान्दायनो नायगिराखैथ'। सोरबा गोसो थोनाय मोनखाबाय बियो। गाबोनबा हले न'आव थांनानै सोंहैगोन आं। आंनि फनखौथ' आंनि अनगा रावबो रिसिभ खालामा। सोर हायनारि सिख्लाया आंनि फनखौ रिसिभ खालामनानै बिनो बेफोरबायदि खोन्थाहरनाय? बेफोर गासिबो नाथकसो, बे नाथकसो फावगालिनि। फैसा खावहैनो नागिरनाया बावनासो दं आं। ओइ दाउखा, आं फैसाखौ खावहैनोसै दै। ओमफ्राय आं सिखाव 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 होननानै बुंगोन, नों आफाजों ओंखारलांबानो जाबाय बाहेराव। आं फैसा खावहैनोसै। फैसाखौथ' बेयावनो दोनो आफाया। उपाय गैयावसो आं दिनै फैसा खावनो नागिरबाय। देनां सुदै मुलि होफिनगोनलै बिफाबो खामायनो हाबा। नै बावदोंसो सिखाव सिखाव होननानै गाबज्रिनो। सिखाव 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 आफा, सिखाव फैदों, सिखाव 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 सिखाव। सिखाव? आंनि न'आव सिखाव? सोर बे आंनि न'आव सिखाव खावग्रा? ओइ हांग्रे, साला बे हांग्रिया सिखाव फैदों होनबाबो सिरि मोननो रोङा। उन्दुनायाबोथ' सिरि मोननाय स्टाइलसो। उन्दुदों ना उन्दुफ्लादों हमनानैनो मोना। दाइ बहा बोरो सिखावा? सिखावा दासो ओंखारलांदों, दाउखा राजाया होसोलांदों दासो। हा, दाउखा राजाया होसोलांदों? र' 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 र'। ए हैना बाद लानजाय थेंफाट फाट। ए सुजुगावनो फैसाखौ खावनोसै आं। बबेजों थांखोब्रा सिखावालाय? बैथिंजायनो थांदों नामा? माथो गुब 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 होननाय खोनादों। गामियाव गैया। सोलाय बखलाय, ओइ ओइ सोलाय बखलाय, ओइ सोलाय बखलाय, ओइ ओइ सोलाय बखलाय, जेरैबो जारला जालायलाय। बा, मा टाइपनि मेथाइ बेलाय? आंनिसो मेथाइ बियो, सन्थला मेथाइ। सोलाय बखलाय, ओइ ओइ जेरैबो जारला जालायलाय। माया जेनेबा? माबालै, बेंकआव फैसा सोबाय आरोबाव बख'फिननांगौ जाबाय। बिदिनो जाबाय थायो। दिनै बेंकआव फैसा सोगोन, गाबोननो बख'फिननांगोन। जारला जाबायलै अमा। सोर अमा बेलाय? दालाय नोङो अमा नङा होमबा? आं अमा नङा, आं अमा राजासो। आं मा? नों अमा राजा। बरिया, बिदिनो गोसोआव थाबाय था आंनि नामखौ। अमा। राजा अमा दाजाब राजा समान अमा राजा। मा होनो होन नाथाय अमाल' दागोन। ओमफ्राय बिथिंजाय सिखाव थांनाय नुदों नामाब्रा नोङो? सोरबा असिनाखि मानसि बे लामाजों? आरो आंनि फिसालाबो नुदों नामा दाउखा राजाखौ? आं मिथिनायावथ' बे लामाजों आंजों आरो सैमाजोंल' थाबायलायोलै, मोदायफोराबो थाबायोखोमा, आं बेखौ मिथिला। जेखौ सोंदों बेखौ मोजाङै खोन्थाब्रा। ए गसाइ, बे लामाजों आं रावखौबो थाबायनाय नुफेराखै दिनैसिम। माने नों रावखौबो थांनाय नुवाखै? ओहोलै गसाइ, आंनि अनगा रावखौबो नुवाखै। माबाफोर जादों नामा? आंनि न'आव सिखाव हाबदों माने, बेखायनो आं सिखावखौ नागिरफैदोंमोन बेसिम। हे गसाइ, आंथ' बे लामाजों रावखौबो नुवाखैलै। आচ্ছা बारु, थाइबानि लारु। मा इसिबां हरलै? अबेनिफ्राय फैदों नों इसिबां हर जानानै? आंलाय दखाननिफ्राय फैनायानो गोबाव जायो माथो। आरो दसे बथलजों फुजा खालामबाय आङो बै बथल दखानाव, बेनोसै आरो आंनि रुटिना। आচ্ছা बारु, थाइबानि लारु। ए गसाइ, जोंनि लाब्रा फारायावबो सिखाव जालायबाय नामाब्रा? लाब्रा फारायावथ' दिनैसिम सिखाव हाबफेराखै, सोर सिखाव गोदान ओंखारलायखोब्रा? न'आव थांनोसै आंबो, जोंनावबो हाबबाय बायनो हानाय सिखावफोरा। लायला जाबायला, माथो साबियाबो खेवबाबो जायाखैलै, दाफ्रासो मोनफैलाय लांसिगोनलै। आচ্ছা बारु, थाइबानि लारु, सिखावा फैमारदोंना फैमाराखैमोन? फैदोंमोन आफा, फैदोंमोन। सिखावखौ आंल' नुवाखैना, दाउखा राजायाबो नुदों। बोरो दाउखा राजायालाय? दाउखा राजाया सिखावखौ होसोलांफादोंमोन ना। आচ্ছা, दाउखा राजायासो सिखावखौ होसोलांफादों, नोंलाय मानो होसोलांफायासै? मानो सिखावखौ होसोलांफायासै नों? माने सिखावा बुरजाथार खोमा सानदों आङो। दा न'नि हौवाफोरा सिखावखौ होसोलांजोबोबा बेलेग सिखावफोरा फैनानै न'नि हिनजावफोरखौ एटेक खालामफैगोन साननानैनो आं न'आव थाथ'दों। आচ্ছা, फोथायनो गोब्राब मोनदों माथो। फोथायाबा दाउखा राजानाव सोंबानो जाबायना। सोंगोनब्रा सोंगोन, दाउखा राजानावबो सोंगोन। आया, फैसा खानांगौआ मा जाखोब्रा? दाथ' जोङो शिलंआव बेरायहैनो अरुणाचलाव बेरायहैनो फैसा मोननाय नंलालै। बे दाउखा राजाया मा खालामदोंब्रा? बहा दङ? मानसि सिखाराखैब्रा? जारला जासिगोनना बे सिखाराखैबा। एमा बेटा, माथो दाउखा बेटायालाय गोदो गोदोसो उन्दुनानै दं, माला सिखाव होसोहैखो बेलाय? मानसिया थिगैनो दंना नोङो? ना गान्जाफोरसो ड्राग्सफोरसो हंखाफोरसो बोग्रा जाबाय नोंलाय? ए आफा, आं गाज्रि बुस्थु लायालै। आरो आंखौ फोथायाखैबा दाउखा राजानाव सोंबानो जाबायना, बेबो नुथारदों सिखावखौ, आरो आंबो आंनि मेगन थाइनैजोंनो नुदों। आচ্ছা, सिखाव फैदोंबालाय सिखावालाय मा खावनानै लांखो? मा लांखो सिखावा? आरो मा बुंबावदोंमोन नोङो? दाउखा राजाया सिखाव होसोलांदों हा? माथो दाउखा राजायालाय बेयावलाय गोदो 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 कुम्बुकर्ण बायदि उन्दुगासिनो। नोंनि थाखायनो आङो सैमा फाग्लाफोर बायदि दसे गिदिंब्रबना फैबाय। गाज्रि बुस्थु लाग्रा जामारबायना नों हा? जेबो जेबो नुलाबायग्रा जाबाय। बिदि नङाब्रा आफा, आंखौ फोथायाखैबा दाउखा राजानाव सोंबानो जाबायना। आं आंनि मेगन फारनैजोंनो नुथारदों आफा, आरो सिखावनि खारनायखौ आङो खोमा फारनैजोंनो खोनाथारदों, आरो सिखाव फैनायखौ आङो गन्थंजोंनो मोनथिनो मोनदों, आरो सिखाव खारलांनायखौ आंल' नुवाखैना, दाउखा राजायाबो नुदों। नों दाउखा राजानाव सोंबानो जाबायना। सिरिथा, नों बेखौ आंखौ फोरोंलायनाङा। सिखाव फैमारदोंना फैमाराखै बेखौ दाउखा बेटानाव सोंखागोन आं। दाउखा बेटा, ओइ दाउखा बेटा। मा जाखो आफा? एसेबां हर गेजेराव आंखौ मानो फोजादोंब्रा? बांद्राय बेफोरबायदि सिमां नुफुबाय थानायाव फोजायोब्ला सिमाङा आद्रा जायोनो, माने मोगथाङाव सिमां नुनायाबो फेलें जायोनो। दाद साला, नोंहा सिमांनिसो टेनसन। बिथिंजाय आंहा सिखाव नायगिरना गामि गंसे गिदिंबाय, नोंहा आरो सिमांनिसो दावराव। हा? सिखाव फैदोंमोन? सिखाव फैदोंमोन नामा? आंनावसो सोंबाय नों बे खोथाखौ, आंसो नोंनाव सोंनो नागिरदोंमोन। नों बुंलाय, सिखाव नुदोंना नुवाखैमोन नोङो? दानि बावैसो 1 घन्टानि सिगां नोङो सिखाव फैनाय नुदोंना नुवाखैमोन? आफा, नों जावलिया जाबाय नामाब्रा? आं गोदो गोदो उन्दुगासिनो दङ, मैदेरनि बिखुङाव गाखोनानै आङो बिरथिंबायनाय नुदों। नोंहा माबा आंखौ सिखावसो सोंलाबायबाय। नोंसो सिरि मोननानै दङ, नोंसो सिखावखौ नुनांगौब्रा आफा, आंथ' उन्दुनानैसो दङ, आंलाय बोरै नुनांगौ जाखो? बिदा, सिखाव फैमारदोंमोन नामाब्रा? ए साला सुवाद गथ'आ, मा होनदोंलै बियो? बेनि थाखायसो आङो फैसा खावनो नागिरदोंमोन, बेनो आंखौ जामब्र'होसिगोन नामाब्रा? हा? नोङो भां गान्जा लाग्रा जामारबाय ना मानसिया, बेनिखायनो गोदाव सोराव बुंलाबायग्रा जाथारबाय नों। नुब्रेलायनाय जाबाय नामा नों दाना? भां जानानै हा, सिगारेट सोबनानै, ड्राग्स लानानै, मबाइल नायनायालाय बा मिनिस्टारनावबो बिदि फन फैबावा। आरो सिख्लाफोरजों नांलायहरनायालाय, बेनिथ' हिसाबखौथ' बेसेबां होबावनो आं? बेसेबां हर गेजेराव आंखौ डिस्टार्ब खालामबायना नों हा? नोंसोरनि थाखायनो आं सान्थिबो उन्दुनो मोनला नामा? ओरैनो ओरैनो सिखाव नुबाय नोङो, ओरैनो ओरैनो दाउखा बेटाखौबो नुबाय नोङो। आंहा बेखौनो गिलायलायदोंमोन, दाउखा बेटाखौ सिखावा माबा मोनसे खालामलांसिगोन खोमा होननानै। थां होगारगारलां दानो। आफा, मानो एसेबां रागा जोंबाय थाखोब्रा? सिखाव फैमारदोंना फैमाराखै बेखौल' खोन्थादो। बहा सिखाव फैनो? नोंथां नों दानि उदपाद आरो बेफोर। सिखाव फैयाबाबो सिखाव फैदों होननानै ओरैनो गामि गंसे गिदिं होगारबाय आंखौ। बे आदा एमाव राजाया बिदिनो आफा, सानफ्रामबो हर हराव मुद्रा खालामबाय थायो। मुद्रा खालामो? औ आफा, बे आदाया सानफ्रामबो हर हराव मुद्रा खालामबाय थायो, हारसिंनो मिनिलाबायो, हारसिंनो गाबलाबायो, सिमां नुनानै हारसिंनो खारदिंलाबायो, दसे दसेनो सिथ्लायाव थाबायदिंलाबायनानै। आच्छा फाग्ला जामारबाय होनबा नोङो हा? नोंनि फाग्ला जानायनि चक्करावनो आंबो फाग्ला जासिगौमोन दिनै। सिरि था, एकदम सिरि था आरो सिरि सिरि उन्दुनानै था। नों मानसिया फाग्ला जामारबाय, नोंखौ थाबैनो फाग्ला डाक्टरनाव देखायहैयाबा जानाय नंला। दा मा सानबाय थाखो? उन्दुजां। जागोन दे आफा। नों मा होनदों आफानि सिगाङाव आं लान्थु मोसायो? ए बिदा, आफाजों बुजा होनायनिफ्राय बारग'होदों रंजाब्रा, नङाबा दिनै थिनथा था थिखा थिखा थिनथा था थासो जासिगौमोन। साला सैमा गथ', नोंनि आइडियाखौ लानानै दिनै थैसिगौमोन आं। आरो नों आंखौ हेफाजाब खालामालासिनो मा उल्था फुल्था एरनानै होदोंब्रा आफानो? आफाजों सिखाव नागिरफाहैनांगौआ मा जाखो? माने आङो उन्दुफ्लांदोंलै। आच्छा उन्दुफ्लांदों, दिनैनिफ्राय नोंखौ आं जेरावबो लाफालालै, बेरायनो थांनायावबो आं नोंखौ लांफाला। बिदि नङाब्रा बिदा, नैबे प्लानिंआल'सो फेल जाबाय दा, नेक्स्ट प्लानिंआ बिराद मोजां जागोन। दरखार गैया नोंनि प्लानिंखौ लानो। दिनैनिफ्राय नोंजों आं जेबो प्लानिं खालामला, आंनि प्लानिंआव नोंखौ मालाबाबो दाजाबफाला आं। आला गावहानो फैसा खावनो खोन्थाबाय, गावहानो आंखौ हारसिं खालामनानै माबा लान्थु मोसादोंसो होननानै बिफानो खोन्थाना होलायबायना नों। आरे बिदा, नोंखौ बासायदोंसोब्रा आङो, नङाबा जों सानैबो थैगौमोन ना। नों बेलेग बाना बुंनो हागौमोनब्रा गथ', नोंलाय आंखौलाय मानो लान्थु मोसायो होननानै फाग्ला साजायनानै होखो? हा? साला गलथिसे मिस्टेक जाफ्लांबायलै बिदा, गोदो गोदो उन्दुफ्लांबाय आं। ओइ मानो दाबो उन्दुवाखै? उन्दुफैदो उन्दुफैदो, नङाबा बिफाया दा आरो थिनथा था थिखा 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 थिनथा था था होनफैलायगोन। साला आरे नों गावनि गार्लफ्रेन्डजों नांलायहरबाय थाबाय नालाय, आं बरिं मोननानै उन्दुलांबायब्रा। बेयाव आंनि गोरोन्थि गैयाना, गोरोन्थिया नोंनावबो दंब्रा, नोंनाव बेसे दं आंनाव बेसे दं, बास बात खतम, फैसा हजम, गुड नाइट। साला थिदै नङिनि बिराद बारा जाथारदोंलै माथो गथ'आ। थां दां जागोनलै बे मालाबा आंजों, एन्जर फिसा खारजालायनाय। मिथिना मोनाखै बे एमाव राजानि सोबानायखौ। सानसे सानसे सन्थला, नों एसे थाब फैनो हाया आरो न'आव? नै मानसियाबो जौ सोलोंबोलायबाय। लोंबोबायलै एसे गारमा राननायखाय। मानो इसेबां जौ लोंबाय थायो नोंलाय? जौ लोंनायखौ गारनो हाथारला आरो नों? गारनो सानबाबो गारनो हाथ'थाराखै माथो। मैगं लाबोबाय आं। दासो मैगंखौ लाबोनांगौ आरो नों? मैगंफोरखौ एसे थाब थाबनो लाबोनांगौहाय। दखानखौबो थाब बन्द' खालामनो हाया जाहैबायना। ए गाबोननिफ्राय आं सोरखौबा थिनहरगोन मैगं लायनो। आं आखाइ आथिङा सुहैथां, आं ओंखाम खुरनोसै। माबालै सिखाव फैदोंनो सिखाव, बे अमा राजा मोननाव सिखाव हाबदोंनो। आयु जोंनि लागोआवबो सिखाव हाबफैग्रा जालायबाय। औ बेखौनो सानदों आं, दस्रा गामिनिफ्राय सोर सिखाव फैथावगौ होननानै। गामिनिफोरानो सोरबा खावाखैथ'? गामिनिफोर? गाबोन आङो बयनिबो न'खर न'खर थांनानै सोर सिखाव जाथावगौ एसे नायहैनोसै आं। आयु बिदि होननानै जानला मानला डाइरेक्ट सोंलाबायनाङा रावखौबो। आरो मानो गामि गामि सोंनांगौ जाखो? नोंखौसो सिखाव सानबा मा जानांगौ? है आं सिखाव जालाबायालै। दे जियानो जादोला, गाबोन अमा राजा मोननाव थांनानै मा गोमाखो मा गोमायाखै खबर लाहैनोसै आं। दे आखाइ आथिङा सुहैदो। दे होमबालाय। हेल'? ओइ हाफां, जोङो हनिमुनाव मा जायगायाव थांगोन बेखौ थि खालामबाय ना? नों बे खोथाखौ सोंनो आंनो इसेबां हराव फन खालामनांगौ आरो? आं माने मिथिनो लुगैनाया हांखुर जाथारबायलै हाफां। नोङो बे समाव हिनजावजोंसो थाफानांगौ, आंनोसो फन हरगासिनो ना नोङो? आं माने डाइरेक्ट हनिमुनावसो हिनजावजों थाफाहैनो सानबाय आं, बेनिखायनो आं हिनजावजों उन्दुफायाखै दाबो, बाहेरावसो दङ आङो टिभि रुमावसो। आयु जायखिजाया नोंल' थि खालामदोब्रा, मा जायगायाव थांगोन मा जायगायाव थाङा बेफोरखौ गासिखौबो आंनो गाबोननो खोन्थाहरदो फुङावनो। आं माने बादालिखौ लानानै हनिमुनाव थांनो लुगैनाया हामथारला। ओमफ्राय बादालिनाव पासपर्ट दंखायो आरो? जानोलै आं सोङाखै। पासपर्ट गैयाबा बोरै जानांगौ जाखो? आं गाबोन सोंसिगोन दे। पासपर्ट गैयालासेनो इन्टारनेसनेल ट्रिपाव थांनो ओंखारदों नों? आरो बेखौनो आंखौ हराव फन खालामगासिनो दङ। नारजि बुदाङा मिथिबा मा साननांगौ? ओरैनोबा आं नारजि बुदांनो खोन्थानो नागिराखै आरो। आंनि मथेबा बादालिनाव पासपर्ट थानाय नङा, अब्लाबो तत्काल एप्लाइ खालामनो हागोन दे, सप्तासेफोराव मोनगोन। आচ্ছা दे, बेखौनो खालामगोन, जेसेबां फैसा नांगौ गारजोबगोन। ए जियानो जाया मानो, आंनो हराव फन खालामबाय थानाङाहाय बाल, गाबोन लोगो हमनानै रायलायगोन ना। आंबोथ' बेरायनो थांनो लुगैदों, बिदि होननानै आंखौ हराव फन खालामगोन नामा? बाला उनाव जों सानैखौ गोसोथोलायदों साननानै मानसिफ्रा माबा माबि बुंबा नोंनि हिनजाव गोदाना मा सानगोन आरो नारजि बुदाङा मा सानगोनहाय? बेनिखायनो हराव फन हरना आंनो। दे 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 जागोन दे, आं बुजिबाय। अके गुड नाइट। बाला बे थफिरामाबो माबायदि मानसिहाय, हरफोराव फन हरनानै डिस्टार्ब खालामलाबायो आंखौ। रागाबो जोंथावा, रायथावाबो मिनिथावाबो, माबायदि मानसि बे थफिरामा। जियानो जादोला, टिकेटखौ गाबोन दाननोसै। अ हेल', अ दुर्गा फुजानि दख'ना गोदान ना? दुर्गा फुजानि दख'ना गोदानखौनो बायथ'वाखै आं। दुर्गा फुजाया खाथियाव सफैबासो बायगोन, आंनाव फैसाबो गैयाना आरो बयफ्रेन्डजोंबो बांद्राय मोजाङाव गैया आङो। बयफ्रेन्डखौबो गारहां माहांसो जागासिनो आं, गारगोन ना लागोन गारगोन ना लागोन जागासिनो। अके बाय, दोनथ'नोसै। आयला आयला जामायला आनै, बयफ्रेन्डआ बुरजाथार नामाब्रा नोंनालाय? ओइ गथ' बिमानैखौ बिदि बुंनाङा दै, आं हले रागा जोंबा देनजारसो, सोबा जागोन आंजों। आयला सोबानोल' नागिरथारो माथो नोंलाय, बांद्राय रांखिनि जानाङाब्रा नै, हौवा मोजां मोननाय नङा। आंनि गोसोआ हौवा मोजां मोनो मोना, नोंहालाय मा नांजादों? अके बाय। मा एसे थङालिलै बे आंनि बिमानैया। आं हायनारि, आं महरनि रानि। ओइ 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 ओइ, मा आदा? आंखौ दै लायनो होबा आं लाया। होद गथ', खालि खामानिल' थिनजानो गियो। आच्छा नोंनि नामा मा नाममोनलाय? आंनि मुङा हायनारि, महरनि रानि। आच्छा थाइमानि लारु दासो मिथिदों आं, दाखालि नोंनो आंनि फनखौ रिसिभ खालामदोंमोन ना, ओमफ्राय गावखौनो आंनि गार्लफ्रेन्ड होननानै नोङो हायनारि होननानै लादों नङा होमबा? आच्छा गथ'। नै आदै आंखौ बुदों। ओइ मानो बुदों नों? आं बुवाखैना आफा, बे बुवा गारानो ओरैनो बुदों होननायानो। आदै आंखौ बुदों, आदै आंखौ खानाय साबफिनदों। ए गथ' मासि गाज्रिलै, ओइ मानो थगायदों नों आंखौ? गथ' फिसाया मालाबा थगायो नामा हा? आफा आं बुवाखैलै बेखौ, अफ्रि रानिखौ, अफ्रि रानिया ओरैनो बुंलाबायनायानो। अफ्रि बेटि, आदाया नोंखौ खानाय साफ्रे मारदोंना? मानो थगायदों नों? नैबे आखाइखौ सिनायो दा? दिनै हरावबो सिखाव फैदों होननानै दावराव खालामनाया, मोननैबो दायखौ लगायनानै थिगसे बाथोन देग्लिगोन। एबारनिफ्राय अफ्रि बेटिखौ आखाइ होबावोब्ला आखाइखौ दानस'नानै सैमा फिसानो जाहोगोन आं, मिथिबाय? आच्छा मा जाखो मा जाखो? दे दागाब, आदाया नोंखौ सोबादोंना, आंबो बेखौ सोबाफिनगोन। आफा अफ्रि रानिया थगायदोंसो, आं बेखौ सोबायाखैनो। अफ्रि रानिया आंखौ धमकिसो होदों नोंखौ आफाजों बुजाहोगोन होननानै, ओमफ्राय गावहा गाफ्लानायानो। आं आंनि बिनानावखौलाय मानो सोबानांगौ जाखो? सोबायाखैनो आं। जाबाय दे जाबाय, एबारनिफ्राय जुदि सानैखौबो गाबबावनाय खोनायो, दावराव जानाय खोनायो, सानैबो दिनै ओंखाम मोनजानाय नङा, बेबो हांसो खासि खालामनायखौ, मिथिबाय? दे नों दा एमाव राजानिफ्राय गोजानाव था, आरो नोंबो बिनानावखौ एदावबावोबा मुझसे बुरा कोई नहीं होगा, आरो आं गाबनाय खोनानो मोननाय नङा। ओइ कैसा लगा मेरा मजाक? आंखौ बुदोंना नोङो, बिनि खिथेरखौ लाफिनखागोन आं। बांद्राय दुस्थ' जानाङा, हे एमाव राजासो एमाव राजा। आंबो अफ्रि रानि। र' नों आदा, मालाबा सुजुग मोनबावबाथाय आं नोंखौ आफाजों बुजा जाखागोन, नायबायल' था नों। आंखौ एदावनानै लाग्राना नों, सालु गथ', बिदा एमावखौ सिनायाखै बियो, बिनानाव अफ्रि रानिखौ सिनायाखै बियो।